गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादजों खामानि मावबोनाय हारिनि थाखाय सासे गोख्रों सानग्रा हारि अनग्रा जोंनि हारिनिनो सासे दैदेनगिरि मनेस्वर दैमारि बिथांनि दिनै हाबानि सान बे हाबानि सानाव बिथांनि जि गोथार जुलि नि उनाव बा दिनै गोथार जुलिनि सानाव बिथांनो जों गाहाम हामलायनाय बावदों आरो हाबानि उनाव बिथांनि जिउआ बिथांनि जि मोनसे फेमिलि बिथांनि न'खर जि मोनसे गोदान न'खर बिथाङा जुरिनो थांदों बियो अराय सम आफा अबंलावरिनि अननायाव मोजाङैनो मोजां सोलिलांगोन बिनि थाखाय जों अराय सम आर'ज गाबदों आरो बिथांनि गोलाव सम जि हाबा मावबोनाय बेवहाय जों बेखौनो नुनो मोनो जे बिथाङा एबसुनि आफादजों थानानै एबसुनि थाखायल' बा एबसुनि बिथोनजोंल' मावदो बिदि नङा बेनि अनगायैबो सुबुंनि जायखिजाया जेंनायावनो बिथाङा गसङो सुबुंनि जेंनाफ्राव मानसिफोरखौ मदद खालामनानै बिथाङा अराय सम मोजां मोनो बेनिखायनो बिथांनि इयुन जिउआ अराय सम गोजोन जाथों बेखौ जों आर'ज गाबो बेयो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मनेस्वर दैमारि बिथांनि गोलाव सम सुबुंनि फारसे माहारिनि फारसे खामानि मावनाय बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ बिथाङा मिथिगौ आरो बेनिखायनो बेबायदि सासे मोजां सासे सुबुंनि गोथार जुलिनि सानाव दसे नुजादेरनानै बिथाङा बोर सारस्रिनो थाखाय दिनै फैगोन बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे मोजां बाथ्रा दा बिथांनो आं साबायखर बावदों आरो बयनिबो नुजाथिनायाव बयनिबो बाहागो लानायाव मनेस्वर दैमारिनि गोथार जुलिया आबुं मोजाङै जाफुंसारगोन आरो इयुन संसार जानाया जोबोद मोजाङैनो आलो गोजोनै जागोन बेखौ आं मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव सम गुबुन गुबुन बिबानाव थानानै हाबा मावनाय आरो बोसोरसेल' जादों बिथाङा एबसुनिफ्राय बिदाय लानाया बोसोनगिरि हिसाबै बिथाङा जोबथा समसिम हाबा मावदों आरो दिनै बेयाव मोनसे बेसेबांबा गोथार मोनसे सम आरो हाबाफारि दिनै बिथांनि मा होनना बुङो दिनै गोथार जुलि आरो बे गोथार जुलिया बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै दिनै जाफुंसार जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांनि जि गोथार जुलि बेखौ जों गिबियावनो बरायबाय आरो बिथांनि जि माने फैबाय थानाय समनि गोजोन जिउ आरो गासैबो मिजिङा जाफुंसारथों बे जि गोथार जुलि बे गोथार जुलिनि गेजेरजों बिथांनि जिउआव गोदान माखासे हाबाफारि गोदान माखासे थांखिया जाफुंसारथों बे आनान गसाइनि खोथायाव आं आर'ज गाबदों जों बयबो मिथिगौ मनेस्वर दैमारिखौ बर' हारियाव रावबो मिथियै गैया बिथाङा थांनाय 25-30 बोसोर बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लादों एबसुआव थानानै सोमावसारनायनि हाबाफारियाव आन्दलनाव रेलियाव मिटिङाव दिल्लीयाव आरो माखासे सावरायनायनि बेलायावबो बिथाङा जोंजों थाफादों बिथाङा जिखिनि हाबा मावबाय बेखौ जोङो जेब्लाबो सनमान होयो मान मर्यादा होयो आरो बिथाङा दिनै बिनिनो मोनसे मोजां जि हारियाव जिखिनि हाबा मावबाय बयबो हारिनि मानसिफोरा दिनै बिथांखौ मोजाङै मिथिगौ बिथांनि जे हाबा मावनाय बे हाबा मावनाया बर' हारिनि थाखाय जेब्लाबो मोनसे गिदिर सम्पद हिसाबै जानानै थागोन दिनै जोङो बिथांनि जे गोथार जुलियाव बयबो ज' बाहागो लादों आरो जोबोद गोजोनथाव जे बिथाङा समाजनि थाखाय बर' माहारिनि थाखाय जिखिनि मावबाय सेक्रिफाइस खालामबाय आरो जिखिनि उननि समाव मावलांगोन जोङो अरायबो ज' थानानै हाबा मावगोन आं बेखौनो मिजिंथियो आरो इसोरा बिथांनो जेब्लाबो गोजोन आरो थांना थानायनि थाखाय सक्ति हरथों बेखिनिखौनो मिजिंथिबाय आं गोजोन्थों लोगो सासे आं बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादाव फ्राय
19 बोसोरसो लोगो मोनदों। दा बे हिसाबै आं बिथांनि जिखिनि पार्सनेलिटि बा बिथाङा हारिखौ मोजां मोननायनि जि माखासे खामानि मावबोनाय जों बेखौ एकदम खाथिनिफ्राय नुबोदों आरो बेनि थाखायनो दिनै बिथांखौ दिनै बेयाव आसिरबाद होनो थाखाय बा बिथांनि नैबे जि दिनै हाबा जुलि बे जुलिनि समाव गोबां मानसियानो दिनै बेयाव बाहागो लाफैदों। बेयाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेयाव 11 रिंगायाव सफैगोन बिथांनि हाबायाव बाहागो लानो थाखाय। दा बेनि थाखाय जों बिथांखौ धन्यबाद होगोन जे मनेस्वर दैमारि बिथांखौ जोङो बर'नि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय आरो बर'नि समाजारि रांखान्थि आरो जिखुनु जेंनायाव बिथाङा जे गोख्रों मोनसे बाहागो लानानै खामानि मावबोदोंमोन जों बेखौ नुनो मोनबोदोंमोन आरो बेनिनो दिनै बिथांखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा दिनै बेयाव गोबाङानो बाहागो लाफैदों आरो बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टआव जेरैबायदि बाहागो लाबोदोंमोन जों बेखौ खाथिनिफ्राय नुबोदों आरो बिथाङा गोबां माने गावनि जिखिनि न'खरनि थासारि एबा गावनि बेक्तिगत जि थासारि बेफोरखौ गारनानैबो हारिखौ मोजां मोननायनि थाखाय बिथाङा गोख्रों जि बिबान रुजुनबोदों। दा बेखौ जों बयबो साबायखर होनांगोन आरो बिथाङा दिनै गोथार जुलियाव दिनै बिथाङा बाक्सा जिल्लानिनो जों तामुलपुरनि मोदाय गामिनि सम्पा बर' बिथाङा दिनै जुलि जाबाय, जुलिया जागासिनो दङ दा आरो जोंबो दिनै गलाघाट जिल्लानिफ्राय आंबो बेक्तिगत भाबे बाहागो लानो थाखाय बेयाव सफैदों। जोबोद गोजोनदों जे आसा खालामदों जे फैगौ समाव बिथांनि जि जुग्म जिबन बिथांनि जि बैबाहिक जिबन बेयो जाहाथे सान्ति जायो, गोजोन जायो, जों बेखौनो मिजिंथिदों आरो फैगौ समावबो बिथाङा जाहाथे हारिनि थाखाय गोख्रोङै खामानि मावनो हायो आरो बिथाङा जाहाथे जों बयखौबो लानानै खौसेथिनि गेजेरजों बर' माहारिनि जि जोंनि जुजिनाय आरो जोंनि दासिमबो गिदिरथार जि माहारि दानायनि जि सिमां बे आद्रा जानानै दङ, बे आद्रा जानाय खामानिफ्रावबो बिथाङा मैखोमै बाहागो लानो हागोन आं बेखौनो मिजिंथिदों।